नायलै 10,000 लायो थांनाया मोना थांनि आरो खस्थ'सो जागोन ना आरामसो मोनगोन गाथार जागोन मानसिनि भिडिअ थाबाथाय खासेनो न' लिरदों नै खासे आइनै फुंनि 4:30 बाजायावनो 5 बाजानो होनो रेडि गारिसो फैयाखै मालाय नै जानाय लोंनाय लाखादो पिकनिकआव थांनाय जागोन ना गावबा जागोन ना गिला जालाय बोरो बैल' संख्रि फोनखाबाय संख्रि फोनखादो प्लास्टिक गोसोम लानाया प्लास्टिक गोसोम दोङो गोसोम गांसे इखो माबा गांसे लाबाय बुद रुनायजों लाल सा लादोंमोन नै ओमफ्राय लाल साखौनो सोरबा लांनो होआ होनबायनो नुदों नै आइ नै नेनो हालिया न' साफा खालामनाया भगबान नुदों नायनै बाल्थिं साल्थिं दिहुनजोब्बाय आइ आं थांनो हमबाय लिरनो सिबनो मोनोन इमान अख्राया नै लिरबाय था ओइ नै ए भगबान सेस माहां मानि सिबला लिरला जोबगोन दा ओइ नै 10,000 लोगोरिफोरानो फैलिया दाबो hey फैबायनो गारि फैबायनो नेनो हालिया ओइ नै फैबाय नंगौ इसोरनि जायो जोंनि नङा अभी ने 10,000 लाइव मीटिंग से अबू कितना कैसे लग रहा है बहुत अच्छा लग रहा है 10,000 आएगा कितना हजार तुम कितना हजार अभी से चोरी करोगे मेरे 5,000 मिलेगा मेरे को 5,000 चाहिए मेरे को अभी से 5,000 चोरी करेगा हाँ यकीन नहीं हो रहा कपड़ा खरीदूंगा मैं जैकेट खरीदूंगा जैकेट खरीदेगा जी कपड़ा कहाँ कपड़ा तुम तो गमछा पहन के रखे हो मॉल में जाऊंगा मॉल में जाके कपड़ा खरीदोगे मॉल में जाऊंगा वो मॉल में जा करके वो पेन खरीदूंगा पैंट खरीदोगे हाँ लेकिन पेटी तो गमछा है नहीं बुरा नहीं चलेगा हिंदी चलेगा वो हिंदी चलेगा हाँ कैसे लग रहा है मैं जूता खरीदूंगा अबू 3,000 का जूता खरीदूंगा 1,000 आने वाला है कैसे लग रहा है वो 10,000 10,000 आने वाला है कैसे लग रहा है बहुत अच्छा लग रहा है अपना चेहरा दिखा तो कितना अच्छा लग रहा है हो गया दिखाओ मेरे को दिखाओ अभी आने वाले अभी का भी एक्सप्रेशन लो अभी आने वाली है हाँ। जाओ दरवाजे के पास खड़े हो जाओ अभी है अभी देंगे ना माँ सच में नुआखाई 많이 인조거든요. 어 와, 어일래 미시반 잡아라 어일래. 바이바이 와, 이네 바이디와. आथा फानांनानो नो लांफाय बुख्रा टेन थाउजेंड में खुशी जादो बाबाया बेसेबां खुसि जादों. बाबाया? 32था हाथाय ओंखारजोबदों. खुसियानो. पापा स्रि मानसा गोल्डन मेडल मोनबाय ना मेडल मोनबाय अबिखौ ना आबिया मेडेल मोनबाय नैला. 35 लाख बेनिफ्राय आरो जागोन सायखौ लांनाय होनबा इयाव लोंनो हागौमोन मान मोजां मोनबोनायथाराखै बालायसो माला नैखो एक्सट्रा खावसे जनो होदो लाइन मोनसे गोमोआ गोमो एक्सट्रा फैसा जनो होदो होमबालाय लांनो हागौमोन सन. दै सै मोनबोसे खामाखै बेग सेग मोनबोसे खामाखै होमबालायसो
마봐 이 포크리. Begri, khomla. 그리야 pot gैथ्रा. साहा लांनो होनना फुदुंना लानायखौ सोरबा लांनो होआनो सेक खालामोनो होनना बुंना लानानै लाङासै ओमफ्राय नै दा फैनानै लांनायानो हामगौमोन जाबाय थाबाय आरो 5,000 चोरी करेगा पैसा 5,000 चोरी करे ओइ नै गाइखेर जों लोंदोंमोन ना नोङो दोनदोयनो लोंफै गाइखेर ओइ नेमखि दोङो फुलुरि नों आखाया मागारि गावस्राजोबदों नै बस्ता गैया जादों बा 10,000 मोनबाय माबाया लांगोन आबिनि 10,000 को 5,000 लांगोन आबिनि आधा 10,000 को लांगोन सुपारी video kan deh